हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोसे नोंथांमोननो आङो दिनै इन्डियाननि गिथाव लामाफोरखौ दिन्थिनो नागिरदों। माने मोन 10टा माने डेन्जार खाथारनाक आरो नोंथाङा गोसो दङब्ला बे जायगायाव बेरायहैनो हागोन। गोबां मानसिया बेरायनानै एक्सपिरियेन्सखौ लाबाय। माने बेफोरबायदि लामाया ओरैबायदि डेन्जार आरोना बे मोन 10टा लामा। आङो उल्थायै फारियै खोन्थालांगोन दे बे लामाफोरखौ। उल्था फारसे माने 1 नाम्बारसिम आं 10 नाम्बारनिफ्राय उल्था फारसे दिन्थिनानै जाय 1 नाम्बार बियो बयनिफ्रायबो गिथावनासिन लामा जागोन आरो नोंथाङा मालाबा लाइफआव बेरायनो गोसोबा बे जायगायाव थांनो हागोन आरो बेरायनायनि सिगां नोंथाङा बे लामाफ्रा माबायदि नायना लाग्रोनो हागोन आरो बबे बबे जायगायाव दं नायलांदो। 10 नाम्बारावनो दङ जोंहा गिथावना लामायानो जाहैबाय बियो जाहैबाय नाथुला पास। बियो सिक्किमाव दं। बिनि लामाया ओरैबायदि गिथाव बाथावनि लामाया नोंथाङा नायोब्लानो बेवहाय गारि सालायनो गिगोन एबा थांनो गिगोन। नाथाय बेरायोबा नोंथाङा जयै बेरायोबा इन्ट्रेस्टबो मोननो हागौ। बे लामाया जोबोर मोजां आरो ओरै गेद्दा गिद्दिबाबो इन्ट्रेस्टिं मोनगोन आरोना बेरायनो। 9 नाम्बाराव नाय। 9 नाम्बाराव दं जाहैबाय जोंहा तिरुपति रड दे, आन्ध्र प्रदेशआव दं बियो। बे ओरैबायदि लामाया मोजांब्लाबो गेद्दा गिद्दि जै गोलैबाथाय नोंथाङा आरो बासायनायनि लामायाव माबा गैखाया आरोना। ओरैबायदि बे लामाया नोंथाङा बयबो बेरायनो हागोन, मालाबा एक्सपिरियेन्स लानो हागोन। दानिया जोङो नेक्स्टआव नायदोनि 8 नाम्बाराव नायदो। 8 नाम्बाराव दङ जाहैबाय जोंहा माउन्ट आबु रड दे, राजस्थानाव दं बियो। बे माउन्ट आबु रडआ ओरैबायदि बेबो जायगाया ओरैबायदि हाजो एरिया आरो खाथोदाद आरोना नोंथाङा हाजो आरो ओरैबायदि गिनांगौ आरोना बे जायगायावबो लामायानो माबायदि एकदम गेद्दा गिद्दिथार आरोना। आरो 7 नाम्बाराव नायबावदो नै। 7 नाम्बाराव दङ जाहैबाय मुनार रड दे। बे मुनार रडआबो ओरैबायदि गेद्दा गिद्दि नोंथाङा मालाबा बेरायहैयोबा नुगोन आरोना बे मुनार रडखौ। ओरैबायदि माने बुस्थुआ एसे साफा दै, बुस्थुआ एसे साफा। सरि, बियो नैबे जम्मु काश्मीरनिसो दे बियो। 6 नाम्बारावसो गोलैगोन बियो। बे 6 नाम्बारनिखौ नायनि। 6 नाम्बाराव दं जाहैबाय कुराडुं ला पास दे, जम्मु काश्मीराव दं बियो। ओरैबायदि खाथारनाक आरोना बे जायगायाबो। नोंथांमोना मालाबा थाङोबा नुहैगोन बे जायगाया माबायदि। बरफजोंनो खोबजोबनाय दे। मालाबा बेरायनो गोसो दङबा नोंथाङा लाइफआव खनसे एक्सपिरियेन्स लानो हागोन बहायबो। दानिया जोंहा फैयै 5 नाम्बाराव। बेयो जाहैबाय सांला पास होनना बुङो बेखौ दे, लादाखआव दं बियो। ओरैबायदि बरफजों खोबनाय, नोंथाङा बरफजों गेलेनोबा बे जायगायाव थांनो हागोन। लामाया ओरैबायदि गिलु बालु आरोना लामाया। बियो 5 नाम्बाराव दं जोंनि इण्डियायाव। गासैबो भारतनि बे इण्डियानि लामा। दानिया जोङो नायदिनि बिनि नेक्स्टआव मा दङ। 4 नाम्बाराव जों नायनि। 4 नाम्बाराव दङ जाहैबाय जोंहा रथां पास होननाय दे। बे जाहैबाय मानालियाव दं। बेबो ओरैबायदि ट्राफिक जायोना बे जायगायाव, ओरैबायदि लामायाबो गेद्दा गिद्दि, गारिफ्राबो बिराद ट्राफिक जायो जमा जमानो। नोंथांमोना बे जायगायाव बेरायहैनो गोसो दङब्ला मालाबा बेरायहैनो हागोन। माने गोसोफ्रा एसे गोजोन मोनगोनबो नोंथाङा लाइफआव एक्सपिरियेन्स लानो मोनबा। दानिया 3 नाम्बाराव नाय। 3 नाम्बाराव दङ जाहैबाय जजिला पास। बियो जाहैबाय मायाव दङ, श्रीरामपुराव दं, श्रीनगराव दं। ओरैबायदि बेबो लामाया ओरैबायदि गिलु बालु आरोना लामाफ्रा डेन्जारियासनो। नोंथांमोना मालाबा नायोबा थांनानै नायहैबा नुगोन आरो माबायदि दङ। आरो बिनि उनाव जोंहा नेक्स्टआव नायदो 2 नाम्बाराव दं जाहैबाय ले मानालि हाइवे दे, हिमाचल प्रदेशनि बियो, हिमाचलनि। ओरैबायदि डेन्जारना बे लामाया, नोंथाङा नायोबानो बोरैबा गोजांस्रिउ मोनखायो आरो मालाबा नोंथाङा बेरायनानै एक्सपिरियेन्स लानो हागोन बहायबो। बियो इण्डियानि 2 नाम्बार दं दे, माने गिथावना जायगा आरो 2 नाम्बारावनो दङ बियो। दानिया जों लास्टखौ नायनो दे, 1 नाम्बाराव मा जायगा दङ। बेयो जाहैबाय किन्नारुर रड होनना बुङो दे, हिमाचलावनो दं बेबो। ओरैबायदि गेद्दा गिद्दि बेयो, अन्थाइ गोजा आरोना, गाहायावबो गोजौआवबो जेरैबो अन्थाइ। लामायानो माने बाव हाबनो गैया आरोना। बेनो लास्ट दे। बाय बाय लोगोफोर।